बानजाय आफादजों आरो जोंनि साहित्य सभानि जेसेबां कर्मकर्ता दं मावफुंगिरिफोर ज' जानानै आरो रायजोफोरखौ लानानै जोङो फैगौ 64थि जे जाहा बर' साहित्य सभानि जथुम्मा जागोन बे जानायखौ जों बोरैहाय मोजाङै खुंफुंनो हायो बेखौ लानानै जों जागायजेनबाय आरो गाहाय माने खुन्थियाखौबो जों गायसनबाय जोंनि बिटिआरनि चिफ मुस्रि प्रमद बर'नि आखाइजों बिथांमोनहा आरो बेनिफ्राय आसाम आयेन आफादनि जायनाखि बुंथिगिरि बिथाङाबो नुजाफैबाय बे सानैनि थुलुंगानाय आरो बिथांनि हेफाजाब होनाय बेजों जोंनि साननाय हनाया थाब थाब जाफुंसिगोन होननानै जों सानो आरो जोंनि आफादनिफ्रायबो जों अरायबो थियारि दंखायो जेसेबांखिनि जोङो सिंसा हाबाफारिनि जे थियारि जानानै थानांगौ बेफोरखौ जोंनि आफादनि मानसिफ्रा मावगासिनो दं आरो जों आसा खालामदों जे बिराद मोजाङै जानानै थांगोन आरो रायजो राजाफोरनि जा थुलुंगानाय बा बिथांमोननि जा हेफाजाब बेखौबो जों गोसो मोदोमै नुनो मोनबाय बियो ओरैनो जोंनि सरासनस्रा जथुम्मा जानाय नङा मानो होनना बुङोब्ला जोंनि हाबाफारिनि गेजेराव जोंनि बर' गस्थिनि गेजेराव बाय बाहागिफ्रा जोंहा भारतनि अनगाबो गुबुन जायगायावबो दङ आसामनि अनगाबो गुबुनाव दङ बेफोरखौबो लिंहरजोबनानै जों जोंनि गोसोफोरखौ जों एक्सचेन्ज खालामलायनाय बाथ्राखौ सिन्था खालामदों आरो बेल' नङा जोंनि बाथ्राखौ जेन' भारतनि सरकाराथ' मिथिबायानो भारतनि अनगाबो गुबुन गुबुन हादोराबो जेन' मिथिनो मोनो बेनि थाखाय एम्बेसाडर 10 अन्तत' खमावबाबो 10 माने 10 एम्बेसाडरफोर लिंहरनाय जादों आरो जोंनि जेसेबां गोरों गोरा बेफोरखौबो जों लिंहरजोब्बाय थुनलाइ सिबियारिफोर आरो बेनिफ्राय जेसेबां जोंनि समाजाव माने जोंनो भान्दारि होदों अफिसनि लाइनाव गिदिर गिदिर अफिसार जालांदों जों बिसोरखौबो बावनो हाया मानोना बिथांमोनहाबो खें सालियायैबाबो हारिनि हाबाखौ मावदों बेनिखायनो आं सानो बे ओंथि गोनां जागोन बे माने जोंनि डिमाकुसिनि जा जथुम्मा जागोन आरो नोंथांमोननिफ्रायबो हेफाजाब लुबैनानै मिडियानिफ्रायबो बेखौनो आं बुंबाय रायजो राजाफोर जोंथ' खावलायखाबाय हाबाफारिखौ जों खावलायो अरायबो आरो बे उदालगुरि डिमाकुसि बे जायगाया बर' थुनलाइ आफादनि जथुम्मा खुंनायाव गोदोनिफ्रायनो एकदम मोनसे गिदिर बिदिन्थि दिन्थिबोदों आरो जों मिथिगौ 1952निफ्रायनो बे गासिबो रेकर्ड दं एकदम जारिमिनारि आरो बे जारिमिनारि माबाया दिनैबो जागोन होननानै जों आसा खालामो